खुलुमबाय लोगोफोर गोजोनथाव खौरां सा सानजा भारतआव ISPL अटोनोमास काउन्सिलनि गिबि खेब खुंजानाय जोलुर बादायलायनाय BTR सरकारनि दैदेननायाव गाबोन 16 अक्ट'बरनि बेलासि समनि 6 रिंगायाव KDSA फोथाराव BTR आरो चाकमा अटोनोमास काउन्सिलनि गेजेराव जोङो जोलुर बादायलायनायखौ नुनो मोनगोन। बिनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर फैनानै बे जोलुर बादायलायनायखौ नायफैनो थाखाय आं गुरैयै खावलायहरबाय। आरोबाव गोजोनथाव खौराङा बेनोदि जोंनि बे फुटबल मेचनि ग्रेन्ड फाइनालाबो क'क्राझारनि साइ स्टेडियामावनो जागोन। बे जोलुर बादायलायनायखौ नोंथांमोनहा 23 अक्ट'बर 2022 आव नुनो मोनगोन। गोजोन्थों। खुलुमबाय लोगोफोर गोजोनथाव खौरां सा सानजा भारतआव ISPL अटोनोमास काउन्सिलनि गिबि खेब खुंजानाय जोलुर बादायलायनाय BTR सरकारनि दैदेननायाव गाबोन 16 अक्ट'बरनि बेलासि समनि 6 रिंगायाव KDSA फोथाराव BTR आरो चाकमा अटोनोमास काउन्सिलनि गेजेराव जोङो जोलुर बादायलायनायखौ नुनो मोनगोन। बिनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर फैनानै बे जोलुर बादायलायनायखौ नायफैनो थाखाय आं गुरैयै खावलायहरबाय। आरोबाव गोजोनथाव खौराङा बेनोदि जोंनि बे फुटबल मेचनि ग्रेन्ड फाइनालाबो क'क्राझारनि साइ स्टेडियामावनो जागोन। बे जोलुर बादायलायनायखौ नोंथांमोनहा 23 अक्ट'बर 2022 आव नुनो मोनगोन। गोजोन्थों।